दा दैज्लां बोथोराव हगाराबाबो बेनो हगाराबाबो बेनो एखेसो दा ससे थांबानो नै हाब्रुआसो नांफिनलायगोन फुंनिफ्रायनो अखायाबो हाबाय दं ओरैनोबा एसे अखाबानो फरायसालियाव फरायसाफ्रा फैनो नागिरखाया बे गिदिर गोलावफोराबो बे दैमा मोनसेखौ रावबो नुसनला नामा दालां गंसेसो लुना होनायमोनब्ला थांलाय फैलाय लामा हान्थिनोबो मोजां जागौमोन आजिखालि बयबो गावबा गावनि उदैखौल' नायसै मा जाबावगोन बे समाजा फाग्ला फाग्ला नै मोद्लाफोरसो माथो बे फाग्ला गरम बोथोराव मा कम्बल जोमलाबायखो आरो सासेयाबो टफि आरो उनावसो गानबावलायबाय थोद जों गरमाखैना जोंबो खर' गरम जानायखायसो जोमदों औ नों बायदि भेन्सार स्कुलनि गरम गरम बाथ्रा बुंग्रा नङा जों बिदिसो बुं नोंसोर आंखौ आंनि स्कुलावनो फरायनानै देरबोबाय भेन्सार स्कुलनि मास्टार बुंबाय आं बायदि भेन्सार स्कुलनि मास्टारासो नोंसोर बायदिखौ सोलोंथाइ होबोदों नोंसोर बायदि गिदिर गोलावफोरानो फोरोंगिरिफोरखौ सनमान होनो रोंलाबा आरो उन्दैफोरखौ मा बोसोन होबावनो दे जाबाय बुजायबाय थानांला जाबाय थांगोन नोंसोर बायदिजों रायलायबाय थानोबो सम गैया आंहा गावखौबा सोरबा लाखिदोंमोन हाब सारालाय दिनैलाय मानोसो एथबां लेट जाबोखो नै मोद्लाफोरखौ लामायाव लोगो मोनबोदोंमोन बेवहायनो एसे लेट जाबोबाय बे लावगा आरो मोद्लाखौलाय माथो बुंबावनो दे होमबा सार आंबो एसे बेलेगाव थांनो ओंखारदों औ दे थांबाय था दाबो फैया बे मोद्लाया एफा गोबाव नेनोसो बालायलांबाय आं हाबाब मावजिया नेनायनि रागासो जोंथारबाय खोमा आयौ रायखांग्रोमोना मोनफैलायबाय सफाय मावजि नेनांनायनि रागासो जोंबाय खोमा एफा गोबाव बाइकदो फैनाया साइकेलसो फैलायबावबाय आंनावलाय माला बाइक दं होनखो होमबालाय फेसबुक इन्स्टाफोरावलाय बाइकल' पस्ट होनायफोरालाय सोरनिथोमोन होमबा बेलाय लोगोफोरनि हावलार लाथ'नायसो दा नै मावजि नोंना बिहाव जागोना खालमासि दरमा हाबबासो बाइकखौ होयोनो सना होमबा बिदिसो नोंनि बे साइकेल बोरायाव गाखोनानै बेरायनांगौ आरो आं गाखोमाथां नोंनि बे साइकेल बोरायाव लासिंसिंनो ओइ सना बिदि नङाब्रा गोसोथोलायनाया राव गैयै मेगननि फावजों गोसोखौ बुरखायबाय सानथ्र'हायै अननाय दियां गोसो होबोबाय हामा सना मोजां मोनलायनायाव रागा जोंलायनो आया औवा सिङावसो लाइन मारिबावदों मोजांथ' गियाना नै लावगा हा तात चुवाट गार्लफ्रेन्डनि सिगाङाव बेबायदि लासिंसिं खालामनो मा एसेथ' ना मोजां गाबज्रि मा लावगा बिलाय लासिंसिंसो बुंदों नोङो आंनि खिथाव अर सुना होनानै आंलाय नोंनि खिथाव माला अर सुना होखो बोरो नायनि आंनि गार्लफ्रेन्डनि सिगाङाव बाइक दं होनना बुंनानै दा आंखौसो जामब्रबाय ओमफ्रायलाय माथो जाखो मोजांसो नोमा बेनोथ' जाबाय नोंनाव बाइक गैया आंनाव बाइक गैया साला सुवादा मा बुंना होखोलै जाखाबाय एबार आं आइदि गैला सुवादा मावफोरखौ बुंफोरजोबना होबाय आंबा बाइक दं होननासो थगायना लादोंमोन ओइ माबासो बुंफ्रांबाय नामा ओइ नोंसोर मा जायो जाबाय थादोलै मा होनबाथ' न'आव बाइक गैया होनबाथ' नों आंखौ थगायदोंसो बिदि नङा निजिरा दैज्लां बायबानो आर्मि लेबारनिफ्राय फैनानै बाइकखौ बायनोसै आं नाङा
आंनो नोंनि फैनानै बायनायखौ नै नों आइदिलाय नाङा आंनो बुलावजोब्बाय बे दानि सेंग्राफ्रा मोजां मोजां होनना बुंना लानायल' रावखौबो राव फोथायनो नाया दानि जुगाव बाइक थाबासो गार्लफ्रेन्ड दं बाइक गैयाबानो गार्लफ्रेन्ड गैया आंहाथ' जेबानो गैजाया बाइकबोथ' गैजाखाया सोरखौ मोनबावगोनलै आं थालिर बिफांसो गायजासिगोन बायदि मोनबायलै आं